खुलुमनाय जासिहरबाय रायजोफोर नोंथांमोन गासैनिसिमबो दै बेनिफ्राय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम बायदिसिना बिथिंखौ लानानै जोङो सावरायलायबाय थानो थाखाय आं आंनि WhatsAppनि लिंकखौ भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोननाय जादों। नोंथांमोना बे लिंकआव थांनानै WhatsAppखौ फल' खालामनानै ला आरो नोंथांमोननि माखासे बाथ्राखौ बे WhatsAppनि गेजेरजों शेयार खालामनो हरनो हागोन। 2021-22 नि एनुवेल रिपर्ट बायदिब्ला जोंनि BTC एरियायाव बा बर' एरियायाव टटेलि 1615 जन हिन्जाव माहारिनि सायाव रेप जानानै थांबाय। टटेलि 1615 जन 1615 जना एसेल' नङा रायजोफोर एसेल' ना सानना नाय सिमां बायदि नुहुरो बे 1615 जन जिनाहारि जालांबाय जोंनि जायगायाव। बेनिफ्राय मोनसे आपडेटआ जाहैदों मा जायफोरनोखि बै सानै बर' हिन्जावसाफोरखौ अर्थात हिरण्मय खाख्लारिनि बिनानाव लोगोसे बिनानावनि लोगो जायफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो जायफोर जिनाहारि खालामग्रा बैफोर जिनाहारि खालामग्राफोरनि न'खौ दिनै बुलडोजार खालामनाय नुथायखौ जों नुनो मोन्दों आरो नोंथांमोना निउसफोराव नुखाबायबो जानो हागौ। आरो बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों नाजानायाव बियो मोनसे फार्स्ट गेदेर मोनसे बिहोमा बे बुलडोजार खालामनाय हाबाफारिया। नाथाय बेखिनियावल' जोंनाव दिनैसिमबो गोजोन गैया। जायफोर जिनाहारि खालामग्रा जायफोर रेप खालामग्रा जायफोर रेपिस्ट जायफोर कालप्रिट बिसोरखौ फासि होनांगौ आरो फासि होनायनि दाबिजों जों बयबो गोख्रोङै सापर्ट होलायनांगौ। जोंनो जास्टिस नांगौ बिसोरखौ जेरैखि जाया फासि होनांगौ होथारनांगौ आरो नांगौबा बेनि थाखाय जों गासैबो रायजो राजाफ्रानो ओंखारनांगोन। दिनै दुधनैनि जाथायखौ लानानै जायफोर जिथु रेपिस्ट जायफोर जिथु कालप्रिट्स बिसोरखौ फासि होनांगौनि दाबियाव दिनै सरकारनाव धरना होगासिनो दङ। बे समावनो आरोबाव फिन ओइ बबावबा ढेकियाजुलियाव बबावबा सापात बागानाव सेम बे बांगाल हौवाजोंनो माने हमजाबावनाय माबायदि मानसिलै बेखौलाय दोखो दोखो बुबिखो दोखो दोखो बु सेन्टिमेन्टेल गैया साला हिन्जाव माहारिनि महर मुस्रियाव साला गोसोम दागो फोनांनाय जोंनि बर' हारिनि महर मुस्रियाव गोसोम दागो फोनांनाय साला सेन्टिमेन्टेल गैया साला अखा नायदों बारासो जादों साला लाजिनाय गैया साला। आरो फंसे बाथ्राया मा बबेबाफोर जुदि फुजाफोर जायोबा बबेबा बाथौ फुजा जायोबा बा बबेबा दुर्गा फुजा लक्ष्मी फुजा बा जिखुनु फुजा मेलायानो जायाथों मानो बेयावहाय जोंनि मानसिफोरा मा खालामो जौनि दखान होनायखौसो फार्स्ट टाइम सानग्रोयो दै जौनि दखान होनांगौ होननानै। बेखायनो आं खावलायो बे भिडिअनि गेजेरजों बे बारनिफ्राय गावबा गावनि एरियायाव जायखिजाया फुजायानो जायाथों मानो जायखिजाया मेलायानो जायाथों मानो जौनि दखानखौ टटेलि बन्द खालामनांगौ दै टटेलि बन्द जौनि दखाना। जों दिनैयो नों आं गावबा गाव जुदि एलार्ट जायाबा फैबाय थानाय समावबो बेफोरबायदिनो लेथेर फेथेरैनो थांबाय थागोन मिथिबाय। आरो ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि बुंथाव जायै नायथाव जायै मोनसे भिडिअ भाइरेल जादों सासे बर' सिख्लानिनो दै आरो बेफोरबायदि केरेक्टारनि मानसिनि महर मुस्रिखौ जों बयबो दिनैनि समाव सिनायना लानाया मस्ट इम्परटेन्टसिन। बिनि थाखायनो आं बे मानसिनि फट'सखौ बे स्क्रिनाव होना दोननाय जाबाय नोंथांमोनाबो नायना लाखा जाहाथे बै एरियानि मानसिफोरा बै मानसिजों देरफुनाय जिथु लाइमोन हिन्जावसाफोर बे मानसिनिफ्राय गोजानाव दोनो। नै बिसोरो लाजिनो रोङै जोलैनि मानसि बेहा न'खर दंना गैया बेहा बिमा बिफा दंना गैया बिदा फंबाय दंना गैया बेहा गामि दंना गैया बेफोरबायदि मानसियानो दिनैयो जोंनि बर' हारिनि महर मुस्रिजों लोगोसे बर' हिन्जाव माहारिनि महर मुस्रियाव गोसोम दागो फोनांगासिनो दं। नों गावखौनो गाव साननांगौ मिथिगौ ना आं सोर आं मा हारिनि मानसि फार्स्टआव नों बेखौनो साननांगौ आं सासे बर' हारिनि मानसि आं माबाफोर जुदि गोरोन्थि मावोब्ला आंनि गोरोन्थियाव
हारिनि महर मुस्रिया माबाफोर खैफोदाव गोग्लैगोन नामा माबाफोर गोसोम दागो नांगोन नामा बेखौ नों फार्स्ट टाइम नों सांग्रोनांगौ मिथिगौ ना साननाय गैया जेराव बेखायनो बेफोरबायदि नुथायखौ जोङो गाज्रि नुथायखौ जों माने दिनै जों नुनो मोनगासिनो दङ सरनिया जायफोरनोखि सरनिया जाति ना होमबा आरो बे सरनिया जातिया माबेनिफ्राय गुस्लायनानै जालांनाय बेनि सायाव आरो जायफोरनोखि सरनिया जाति बिसोर तारमाने मा दा समाव माने एसटि नांगौ बिसोरनो एसटि दाबिबाय दं जोंनि आसाम गभर्नमेन्टआव आरो बे एसटि दाबिनायनि सायावनो जोंनि आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ एसे नायग्रो भिडिअ जोबखांनायनि उनाव नोंथांमोनजों फिन फैफिननानै डिसकास खालामसै শৰণীয়া কছাৰীসকল কছাৰীয়ে গতিকে তেওঁলোকক আমি সাৰ্টিফিকেট কছাৰী বুলি আবেদন কৰিলে সাৰ্টিফিকেট পাই থাকিব যিবিলাক বড়ো কছাৰী মূলৰ জনজাতি তেওঁলোকে বড়ো কছাৰী বুলি আবেদন কৰিলে সাৰ্টিফিকেট পাই থাকিব কিন্তু যদি শৰণীয়া বুলি লিখি দিয়ে শৰণীয়া শব্দটো সংবিধানত নাই কাৰণ এইটো আমাৰ শংকৰদেৱৰ ধৰ্মত শৰণ লোৱা সকলক বা নাম কীৰ্তনত শৰণ লোৱা সকলক শৰণীয়া বুলি কয় ই এটা সাংস্কৃতিক শব্দ আধ্যাত্মিক শব্দ কিন্তু এথেনিক্যালি তেওঁলোক হল কছাৰী গতিকে কছাৰী বুলি লিখিলে সাৰ্টিফিকেটখন পাই যাব শৰণীয়া কছাৰী বুলি ক'লে তেওঁলোকে নাপাব কাৰণ শৰণীয়া শব্দটো আধ্যাত্মিক আৰু সাংস্কৃতিক শব্দ सरनिया बेवहाय मिथिनाय बायदिब्ला सरनिया जातिया मोनसे समाव बर'आनोमोन होननानै खोनानो मोनदों खोनायोसो दै जुदि थारैनो बे सरनिया हारिया जों बर' हारिनिनो मोनब्ला मा जाहोननि थाखाय मा प्रब्लेमनि थाखाय मा बेनिफिट्सनि थाखाय बिसोरो जोंनि बर' हारिनिफ्राय गुस्लायनानै सरनिया जाहैखो बेनि गुबै जाहोना मा आरो दिनैनि समाव बिथांमोननो एसटि नांगौ थारैनो बिथांमोना सिगां समाव एसटियानो खामोनब्ला बिथांमोना एसटिखौ मुगैनानै दिनैयो गुस्लायनानै बेसेबा सम बारहोबोबाय नाथाय फैयै फैयै दिनैनि समाव बिथांमोना मा नुहुरलायखो मा सानहरलायखो आरो मानि थाखाय एसटि दाबि खालामलायखो बिथांमोनालाय एसटिखौ बिबानोदि मोनगोन बिबानोदि सोरबा होगोन बे रावनिबो बिफानि सम्पति नङा सोर बिलाय एसटि होनो बिफानि सम्पति बायदि मोनदों नामा सोरनावबा बिबानो मोनगोन एसटिखौ एसटिखौ बिबानो मोनगोन बिफानि सम्पति बायदि मोनदो एसटिया नों बबेबा गभर्नमेन्टआव दाबिबानो मोननाय बुस्थु नामा बबेबा जिराद नामा बेयो एसटिखौ दि नों सरकाराव दाबिबानो दि नों एसटि मोनगोन बे माबा लिगेल बाथ्रा जाहैबाय नामा एसटिया सोरनिबा बिफानि सम्पति नामा बियो बेखौ जे दाबिनानै लामा सामा जथेनानै जे बिबानो मोननाय बे बुस्थु नामा बे एसटिया सोरबा बिफानि सम्पति बायदि नामा सोर होनो हागोन एसटिखौ जों ट्राइबेल जातिनावसो नोंसोर सोंदावनांगोन आरो जोंसो डिसाइड खालामगोन सोरनो होनांगौ होनाङा होथाव जानायबाथ' जों होगोन होथाव जायैनिलाय जों बोरै होनानै जों ट्राइबेल जातियासो डिसाइड खालामगोन मिथिबाय एसटिया रावनिबो बिफानि सम्पति नङा आरो सोरबा सरकारा रावनोबो होनो हानाय मोन्थाय गैया जोंनि ट्राइबेल हिन्जावफोरा नन ट्राइबेल हौवाफोरजों जिमानखिनि हाबा जाहैदों बैसोरनि एसटि सार्टिफिकेटखौ दाननानै होजोबनांगौ मानि थाखाय दानना होनांगौ रायजो राजा नोंथांमोनाबो मोजाङैनो मिथिखागौ बेखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों अल आसाम ट्राइबेल संघनिसिमबो मोनसे रिक्वेस्ट खालामहरो नोंथांमोना बे हाबाफारिखौ स्ट्रंलि हानायमानि थाबैनो माने स्ट्रं खालामलां फैबाय थानाय समाव लोगोसे नोंथांमोनजों जोंबो सापर्ट दं गासै ट्राइबेल जातियानो सापर्ट दङ नोंथांमोना बेखिनि हाबाफारिखौ स्ट्रंलि लामाजों लानानै फै